खुलुमबाय टाइम्स नाव बड'लेण्डनि टिलाव दं आं मनिलाल नार्जारी आरो बे समाव दंफैयो आं नैबे भारत भुटान सिमना ओनसोलाव थानाय दादगारि हाथिसार बे ओनसोलाव जाय ओनसोलाव जोंहा बे ओनसोलनि गोबां लेखा गोरों एबा साख्रि मोनै लेखा गोरों बिथांमोना गावसिनि जिउखौ सुंथानो थाखाय जोंहा बेयाव गोबां रोखोमनि आबाद जेरै जोगोनार बिनिफ्राय थाइबें उदासि बायदि बायदि आबाद बिथांमोनहा मावनो बेयाव सिगांनायखौ जों नुदों। नंगौ जोङो बे समाव साख्रि बाख्रि लायालासेनोबो जोङो आबाद मावनानै बा बिजनेस बा फालांगि मावनानै जोङो साख्रि बाख्रि लायालासेबो जोङो जिउखौ जोङो दैदेननो हायो। बे असिलायैनो जोंहा नैबे दादगारि ओनसोलाव थानाय जोंहा गोबां बाहाय सेंग्राफोरा बाहाय जोगोनार बा थाइबें बायदिसिना आबाद मावनानै बिथांमोनहा बे समाव मावनाय जों नुनो मोनदों। बे समाव जों मिथिनानै लागोन जे मा थांखि लानानै आरो बबे समनिफ्राय बिथांमोनहा बे आबादखौ जोंहा मावदों आरो बेसेबां गुवार आरो बेसे बुरजा आबाद बिथांमोनहा बे समाव दिखोनो नागिरदों। बे समाव जों मिथिना लागोन। जोंजों लोगोआव दङ जोंहा नैबे आबाद मावनायाव लोब्बा थानाय जोंहा बिथां दङ। बे समाव जों मिथिना लागोन जे नोंथांमोना जे बेयाव गोबां रोखोमनि आबाद मावनाय जों नुनो मोनदों। दा मा थांखि लानानै नोंथांमोना बे आबादखौ मावनाय जादों? थांखिया बेनो, जोंनिया गोबां आनइमप्लय दङ, फरायनानै ओरैनो साख्रि बाख्रि गैया। बेखौ लानानै गेजेर ससेयाव गोबाङानो एफा एनै बिजनेस मावदोंमोनब्लाबो साक्सेस जायैखौ नुनानै दिनै गोबां मानसिखौ जों नोजोर होबाय। आबाद मावनायनि बिथिङाव गोबाङानो मुलाम्फा जानायखौ जों नुदों ससियेल मिडिया थ्रुयै आरो जों बेक्तिगत लोगो लानायनि गेजेरजों। दा बेखौ नोजोर बोनानै जोंबो हागोन होननानै जोङो दिनै बोलो फोरानानै जानजि खाफ्रानानै जों आवगायदों। जोङो प्रथम टाइम आवगायनायजों लोगोसे जों 12 बिगा दिनै मावदों। जोङो आसा खालामदों बे 12 बिगानि गेजेराव मोजां जादों, मोजां जाबोनो आबादा मोजां मोनगोन होनना आसा खालामदों। आरो बेजों लोगोसे जोङो बे आबादजोंनो जों जेरै मावबाय जों साक्सेस जायोब्ला जों आसा खालामदों जोंनि बे दादगारि ओनसोलाव गोबां हाया ओरैनो गोलैसोनानै दङ, खालि गोलैसोनानै दङ। सारिय'फाले नायनो हागोन नोंथांमोना। दा बेफोरखौ जोङो हायाखौ ओरै दोनालासे जों लोगोसे जों साक्सेस जायोब्ला गोबां जोंनि इयुथफोर दङ ओरैनो बेखार थानायफोर, जों बेफोरखौ लाफानानै आबादावहाय जोङो इंगेज खालामनो हायोब्ला जोंबो एसे गोजोनगौ आरो जोंबो एसे माबा मोनसे लामा जोंबो एसे संसार लामानि बिथिङाव मोजां जागोन होनना आसा खालामनायखौ मावनाय जादों। जोगोनारनि अनगायैबो आरो मा आबाद मावबावनाय जागोन नोंथांमोना? जोङो जोगोनारनि अनगायैहाय जों थांखि लादों, जोङो बेनि उनावहाय जोङो हाइजेंनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। हाइजें, ओमफ्राय ओरैहाय बेराफारसे जोङो जिंखानि माखासे मावगासिनो दङ। जिंखा गायखांनायनि उनावहाय जोङो हाइजें मावगोन आरो बिनि इयुनावहाय जों स्टेप बाय स्टेप बोथोर लाना बोथोर जों आबादखौ मावलांगोन होननानै जों थांखि लानाय जों मावनाय जादों। बेसेबां प्रफिट मोनगोन बायदि आसा खालामदों नोंथांमोना जों बे आबादनिफ्राय? प्रफिटनि बेलायावथ' जों एसेबां बुंजोबनो हानाय नंला, अब्लाबो जोङो आसा खालामदों खुब सम्भब ओरैनो जोंनि आसा खालामनाय आरो बियो जोंनि आसा खालामनाय 12 बिगानि गेजेरावहाय जोङो 3 नङाब्ला 4 एल सिमाखौ थाहैगोन होननाखौ जों आसा खालामदों। बेखौनो जों आसा खालामनानै मावनाय जादों आरो। बे समाव जों मिथिनो मोनबाय जे बिथांमोनहा नैबे दादगारि हाथिसार ओनसोलाव थानाय जोंहा बेयाव गासै 12 बिगानिबो बारा जोगोनार, बेवहाय थाइबें आरो उदासि बायदिसिना बिथांमोनहा आबाद बेयाव मावनो थाखाय जुरिदों। आरो बे समाव जोंहा गोबां बाहाय जोगोनार बिफांफोरा फ्राय मोजां जाबोगासिनो एबा मोजां जोंहा रोदोमनाय जों नुनो मोनदों। बे समाव जोङो आसा खालामनो हायो नैबे जोगोनार बिफांफोरखौ नायबानो जों मिथिनो हायो जे बे बिफांफोरा जोबोद मोजाङैनो फिथाइ होगोन आरो बे फिथाइ मोननायनि उनाव बिथांमोनहा एसेब्लाबो गावनि जिउ खांनाय राहा बा जिउ सुंथानाय राहा बेखौ खालामनो हागोन। बेनिखायनो बिथांमोनहा खावलायदों जे गावसोरजों लोगोसे गुबुन लाइमोनफोराबो जायफ्रा लेखा रोंनानै बा लेखा रोङालासे ओरैनो गामियाव बा ओनसोलफोराव खामानि जायफ्रा आन्दायनानै थानानै गुबुन जेरै बेंगालर होन बा तामिलनाडु होन बायदिसिना जायगाफोराव
बा बिदेशियाव थांनानै बिथांमोना रां खामायहैयो बिथांमोना खामायहैयालासे जोङो नैबे बिथांमोन बायदि जे गावनि ओनसोलावनो गोबां गोग्लैसोनानै थानाय हाफोराव जा बेबायदिनो आबाद मावनायनि गेजेरजों बा गुबुन गुबुन मावनायनि गेजेरजों जोङो गावखौ जिउ सुंथानो हायो। बे समाव बिथांमोना आथिखालाव फैबाय थानाय बा जायफोरा माने फरायालासिनो थाबाय बा लेखा रोंनानैबो ओरैनो थाबाय बिथांमोना बे समाव खावलायदों। आरो बे समाव जों मिथिनानै लागोन जे नैबे आबाद मावनायनि सोमोन्दै बा बे आबाद मावनायनि ग्रुपनि जोंहा सासे आफादगिरि दङ। बे बिथांनिफ्राय मिथिनो लागोन जे बे आबाद मावनायनि बिसयै जोङो बे समाव जों मिथिनो लागोन। मा बुंगोन बे समाव नोंथांमोना जे आबाद? आंनि मुङा भद्रेश्वर औवारी। तो हाथिसार गेजेर एपिसि लिमिटेडनि आङो आफादगिरि। तो नैबे जोगोनार गायनाया बे जोंनि जागायजेननाय जोंनि बे ग्रुपनिफ्रायनो एपिसिनिफ्रायनो बेखौ जागायजेननाय जादों आरोखि। इयुनाव मा प्लान लादों बे प्लानाथ' बेनो जोङो बेजोंनो जुदि मोजां जुदि फिथाइ आबादफोरखौ जुदि मोननो हायोब्ला जोङो जोंनि बे एपिसिखौ बा जोंनि बे हाथिसार ओनसोल गासिबो जेन जौगाथाय खालामनो हायो जोंनि प्लाना बेनो आरोखि। गुबुन गुबुन ओनसोलाव माने गोबां बेखार लाइमोनफ्रा ओरैनो थायो। गोबां हा दङ नाथाय माने बेयाव मावालासे गुबुनावसो थांनानै खामानि मावनाय बिथांमोनखौ मा खावलायगोन? बिथांमोनाबो जेन जोंनि बे खामानिखौ नुनानै जेन बिथांमोनाबो जे बेफोरबायदि हाबाफोर मावनो हायो जेन जों बिथांमोननि मोदोमाव जों फुदुंखांनो हायो बेबायदि। बे जोगोनार बा थाइबें आबादनिफ्राय मा मुलाम्फा मोनगोन आसा खालामदों आरो बेसेबां खरसा खालामो बे आबाद मावनायाव? थ' फार्स्ट टाइम जोङो बेखौ जागायजेननायावहाय बिदिनो बेगर बेला बायदिसिना हासार बा हालेवनाय मानाय बेबायदिनो 1.5 लाखसिम थांबाय आरो जोंहा बेवहाय आसा दङ बिदिनो 3-4 लाखसो प्रफिट जागोन जों बेखौ आसा खालामदों।